उदालगुरि रायजोफोरनि थाखाय मोनसे मोजां दिन होनना बुंनांगोन मानोना उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन जिल्ला जानायनि उननिफ्राय दिनै मोनसे उदालगुरि टाउननि साखाथियावनो थानाय नैबे स्टेडियामखौ दिनै जों मोनफुंनो हादों मानोना बे प्लेग्राउन्डआवनो गोबां माने प्लेयारफोर दिनै मोजां प्लेयार दिनै ओंखारलांबाय अब्लाबो बेहाय माने मोजां मोनसे फिल्ड गैयिनि थाखाय आरो प्लेयारा जेरैबायदि जन्म जानांगौमोन उदालगुरि जिल्लानि सिङाव जन्म जानो हायाखै नाथाय दिनै मोजां मोनसे स्टेडियाम दिनै जों गायसननो हाबाय आरो बे स्टेडियामनि जुगिदि जोंनि ओनसोलाव जाखांफुनाय माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा निस्सय मोजां मोनसे गावनि रोंगौथिखौ देखायनानै मोनसे नाम खामायनो हागोन आरो माने राफोद माने सासे प्लेयार जानो हागोन आरो बेखौ आंहा मोनसे हास्थायनाय दं आरो जों बेखौनो बुंनांगोन दिनै जोंनि अखल उदालगुरि माने उदालगुरिखौल' जों बुंनो हाया जोंहा दिनै गोबां जोङो बाक्सा दं क'क्राझार दं चिरां दं आरो बिदिनो गोबां जोंनि खना खनला थानाय माखासे स्टेडियामफोर जोंहा बानायनो थाखाय इच्छा दं आरो बेबायदिनो बानायगोन ओंखायनो दिनै जों उदालगुरि जिल्लायाव मोनसे मोजां सुन्दर मोनसे इन्टारनेशनेल स्टेन्डार्ड मोनसे बे माने स्टेडियामखौ जोङो दिनै गायसननो हादों आरो सार आरो जों नुनो मोनो ससियेल मिडियाआवहाय दिनै नोंथांमोननि सरकार गैयामोन बे सरकार गैयैयाव दिनै नोंथांमोना मोनसे बेबायदि गिदिर हाबाफारिखौ लानो हाबाय बेनि बेलायाव सार मा गोग्गाथाव बाथ्रा बुंनो सानो मानसिया जुदि इच्छा थायोब्ला मावनो जुदि गोसो थायोब्ला सरकार थायोब्ला साबसिन जायो सरकार गैयाब्लाबो जुदि गभर्नमेन्टआ माखासे जुदि सेंसनफोरखौ नांगौ बायदि समाव जुदि रिलिज खालामना होनो हायोब्ला जोङो बे खामानिखौ मावफुंनो हायैनि खोथा फैया मानोना दिनै बिपिएफ मोनसे राजनिति दला जोङो मोनसे राजनिति खालाया मानोना जोंनो बे बिटिसि ओनसोलाव जि बुस्थुखौ जोंनो गोनांथि दङ माखासे जोंनो नांगौफोरखौ जों हदाय बेखौ सेस्था खालामनानै दिनै बिपिएफ दला नाजाबोबाय थादों आरो जों बेहाय राजनिति खालामनो सानाखै मानोना दिनै बे जोंनो नांखागौ बेहायथ' खुनु माने बेहाय राजनिति खालामना लाब गैया नंखायनो दिनै जोङो दिनै बिपिएफ राजनिति दलब्लाबो दिनै जोंहा मोनसे सरकाराव दंमोन आरो दिनै जों सरकाराव गैया सरकाराव थानाय समावथ' जों गोबां खामानि मावखादों दिनै सरकाराव गैयाब्लाबो दिनै जों मावफुंगोन आरो मावलांगोन आरो दिनै बेखौ मावनो हादों बेखौ नंखायनो रायजो राजाफ्रा दिनै फोथायदों सरकाराव गैयाब्लाबो जे दिनै बेखौ मावफुंनो हादों नंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफनि सायाव फोथायदों सरकाराव थानोनो हायाखै अब्ला सरकाराव थायैयानो जुदि हादोंब्ला खामानि मावनायाव बिथांमोना बेसेबां इच्छा बेखौ रायजोफ्रा बिजिरगोन आरो बिनि थाखायनो मोजां मोनसे रायजो राजाफ्रा पजिटिभलि जोंनि सायाव नोजोर होदों आरो जायगानि गोबां हस्पिटाल फरायसालिफोराव नांगौ बायदि फोरोंगिरि आरो डक्टरफोरखौ जोङो मोननो हायाखै बे समाव मा बुङो दुखुनांथावना बाथ्रा जोंहा जोंनि उदालगुरि सिभिल हस्पिटाल बेहाय जों जेरैबायदि डक्टरनि गोनांथि दं बेखौ जों लाबोनो हायाखै बेखौ जोङो सोरखौबा सोरनिबा सायाव जों बाराद्राय बुंबाबो जानाय नङा मानोना बर्थमान जों साननांगोन बे खामानिखौ जों मानो मावफुंनो हायाखै दिनै जायफोर दिनै पावाराव दङ बिथांमोना बांसिन सेस्था खालायनांगौमोन बिथांमोना जुदि सेस्था खालायोमोनब्ला एसेब्लाबो माखासे खामानिखौ मावफुंनो हायैनि खोथा गैया मावफुंनो हायोमोन नाथाय दिनै मा खालायनो जाय दिनै सरकार सालायबाय थादों बिथांमोना नांगौ बायदि समाव खामानि मावनो हायैनि थाखायनो दिनै बे जोंनि जेंनाफ्रा सुस्रांजायाखै आरो सोलोंथाइनि खेथ्रआव बुंबानो जाबाय जोंहा गोबां फरायसालिफ्रा जोंहा माखासे फोरोंगिरिफोर नांगौ जादों सम बायदि जों थिसनना होनो हायाखै बेफोरबायदि मोनफा मोनफा जेंनाखौ दानि सरकारा मावफुंनो हायाखै बेनो मोनसे मावफुंनो हायैनि फोरमान बेनो मोनसे फेइलार बिथांमोना जे पावाराव मोनसेयावबो सरकाराव थासेयावबो पावार थानानैब्लाबो जे बिथांमोना मावनो हायाखै नंखायनो दिनै मावनो हायैनि थाखायनो बिथांमोननि सायाव रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय आरो बिसाजा दिनै गोमानो हमदों नंखायनो हाजारखि बिथांमोना होसिख्राव बुङाथों मानो जों एसे सिगाङाव जोङो हयथ' ससियेल मिडियाआव नुदों नोंथांमोना नुनो मोन्दों माखासे दिननि सिगां जे माने शिक्षा बिभागाव नङा होमबा मोनसे बुक्सनि सायाव लेखानि सायाव मोनसे माने 4 कौटिनि मोनसे केलेंकारि मोनसे सेन्टिफिकेटनि जुगिदि गोबां कारापसन जादों बेफोरबायदिनो मोनफा मोनफा फोरमानानो उदाहरन हिसाबै बिराद दङ आरो नोंथांमोना नायबानो जाबाय बिसिडिसि लेभेलनि चेयारमेनफ्रानो जुदि नांगौ बायदि थाखा फैसा लानानै जुदि बिथांमोना बिसिनायाव जुदि बलाबायनानै जुदि बिसिनानि सायावनो जुदि थाखानि सायावनो जुदि उन्दुना थायोब्ला अब्ला बेहाय कारापसन जाया अब्ला मारै कारापसन बुंगोन ना बेखौ माने मोजां सरकार सालायनाय बुंगोन ओंखायनो बेखौ रायजो राजा बिजिरथोंसै आरो रायजो राजा बिजिरगोन बिनि सायाव नुगोन बिपिएफआ 17 बोसोराव बिदि खालायफेराखै दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव दिनै जोंहा गोबां खामानि मावदों मानो गोनां सरन बर'खौ जों नाम लाथारनांगोन मानो गोनां जाहा रिहन दैमारि बिथांखौ नाम लाथारनांगोन उदालगुरि टाउननि जिथु माने पिक्सारा जेरै चेन्ज जादों
जेरै 4 लेन जादों स्टेडियाम जादों आरो उदालगुरि टाउननि साखाथि फाखाथि माखासे जौगानाय हाबाफारि दिनै गोबां खामानि मावदों अब्लाबो जे BPFखौ मावाखै होनबाय थानायासो बिथांमोननि माइनास पइन्ट बिथांमोना मावाखै होननाय माने रायजो राजाफ्रा मावदों नुखादों नङा होमब्ला बे बिथांमोना हाजारखि बुङाथों मानो बिनि सायाव जोंनि नाम्बार्सखौ दाननो हाया फैबाय थानाय दिनाव नैबे आरो 2 मास 3 मासनि उनावनो जुदि इलेक्सन जानो थांगासिनो सेप्तेम्बर मासाव इलेक्सन जानो थांगासिनो दं बेहाय बिनि फिननायखौ रायजो राजाफ्रा होगोन आरो नोंथांमोना नुगोन आरो बिनि सायाव आरो निस्सय जोंहा मोजां दिन फैगासिनो दङ BPF सरकार दागोना 100% रोखा जानानै दङ